마우동아야 임시오는 하던 한 시간에 타고는 하고는 지금 아또 통화하고는 지금 그들이 하고는 지금 많이 미시고는 하야 하는 부분이라고. 이제는 산내 산담 스페이스라이. 가민이 하면 해가지고. 산내 산담 스페이스는 태가 도가민이 개야. 왜 따로 준비라고 하다 도가민이들이 상시고 이시는 피하는지 그거 피시는 피하는. Dokumen बर' फरायसा आफादनि आफादगिरिफ्रा नोंसोरखौ फंसे फंनै एसेब्लाबो मोजां बाथ्राखौ फोरोंलांनो नागिरदों आरोखि फरायसा आफादा बिसोरखौ फैनांगौनि थाखाय बाथ्रा लानायनि थाखाय सारमोननिफ्राय जों गियान लानांगौनि थाखाय जों बिसिनाव न'आव थांदों आरो बर' फिसाफ्रा जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा रावबो जुदि लेखा फरायालासे जाम्बा जला जानानै थाजोबोबा बे जाया ओंखायनो जोंनि फिसाफोरखौ नोंसोरखौ फंबाय बिनानावखौ लेखा रोंजानो थाखाय बे खामानिखौ दुलाराय बर' फरायसाफोरा मावबाय थादों आरोखि मिथिबाय फरायनो नोंसोरनि खामानिया दा फरायनांगोन एक नाम्बाराव फरायनांगोन नाम्बार न'खरखौ जा एसे हायो नोंनि हानायखिनिखौ हेल्प होनांगोन जेनेबा हिन्जावसाफोरनि थाखाय फरायनांगोन एक नाम्बार ओमफ्राय नोङो न' सिबनाय सिथ्ला सिबनाय बिमा बिफाया मा थिनो मावनांगोन आरोखि खिन्थु बिमा बिफाखौबो जों खावलायनाया माब्ला खावलायगोन जेब्ला नोंसोरो आनसलिक एबसुनिफ्राय लाइजाम मोननाय लोगो लोगो गार्जेनफोरखौ लाबोनांगोन आरोखि टेसन फरायसाफोर दंबावो टेसन फरायसाखौ जों ज' खालामगोन आरो नोंथांमोननि बिमा बिफाखौ जों लेंहरनानै जों सावरायगोन होनबाना नोंसोरनि फरायनायनि जेरैखि थासारि न'खरनि थासारि बिमा बिफाफ्रा गोसो गैयै लेखा फोरोंनाय लेखा बायना होनो गोसो गैयै दा नोंसोरखौ सम होयो बेफोरो मोजाङै बे सावरायनो मोनोबानो क्लियार जागोन आरोखि होमबा नोंसोरनि फरायनाय समखौ बिमा बिफाफ्रा हगारगोन आरो गावसोरनो मा होनांगौ नोंसोरनो मा जय जगार होनांगौ बेखौ बिमा बिफाफ्रा होगोन आरोखि ओंखायनो बिमा बिफाजों सावरायनो थाखाय खेबसे जेब्ला जों लाइजाम हरो बिसोर लाइजामखौ हैनानै बिमा बिफाखौ खेबसे लेंबोनांगोन आरोखि जागोन ना आरो बेहाय जोङो खालि जोंल' बाहागो लानाय नङा बेहाय डिस्ट्रिक्टनि सेन्ट्रेलनि बाहागो लाहोनानै जेन' नोंसोर लेखा रोंनांगौनि थाखाय जोङो बिमा बिफाजों जों सावरायगोन मिथिबायना बाहागो लागोन ना बेखौ थाबाय आरो खेबसे खावलायबावदों जायफोर बाव फैया क्लास लानो बिसोरखौ नोंसोरनि लोगो सिनायनायफोरखौ नोंसोर लेंबोथारनो क्लासाव फैनांगौ मानांगौ बे जिहेथु ना बोननानै थाया जिहेथु दाउ गावनानै थाया मिथिबायना ओंखायनो होनदों 25 बोसोर खस्थ' खालामो गोदो 25 बोसोरनि उनाव नोङो आलो गोजोनै जायगा गारि घरा न' बां खस्थ' गैयै थाखा फैसा गैयै नोङो जाहैनो हागोन आरोखि ओंखायनो बे 25 बोसोरखौ दा बिसोर 25 बोसोर बैसो जाजानो ओरैबायदि खस्थ' खालामनांगोन खस्थ' खालामनांगोन आरोखि ओमफ्राय उनाव नोङो 50 बोसोर मानसिया बेसेबां जोरो बेखौ आराम जाहैनो हागोन आरोखि दा जुदि 25 बोसोरखौ उदाङै नोंसोर थायो नोंसोर थानाय लोगो लोगो 50 बोसोरा नोंसोर बिराद खस्थ' हाजिरा खामला मावनानै जाहैनांगोन बेखौ मिथिया थाखानि आंखाल जागोन न'खराव थाखा फैसानि आंखाल जागोन गावनि गथ' गथायखौ लेखा फोरोंनो हायि अबस्था जाहैगोन बेबायदि जाहैगोन आरोखि बे नोजोरखौ होनानैनो जाहाथे बिदि जाया जों खस्थ' मोननाङा बर' फिसाफ्रा बे नोजोरखौ होनानै बे हाबाफारिखौ जों खावलायनो फैनाय जादों बुजिबाय दा बेहाय नोंसोर मिथिना लानांगौ आरो बेखौ मिथिबावनांगौ नोंसोरो गासिबो लेखा फरायनानै साख्रि मोनजोबा मिथिबायना साख्रिजोंल' थांनानै थाया दा बेखायनो एक्सट्रा खामानि मावबावदों मा जोङो एक नाम्बाराव लेखा फरायनांगोन ओमफ्राय सोरबा जुदि इन्टारेस्टेड खेला गेलेनो इन्टारेस्टेड खारनो बारनो खेला गेलेनो उसु गेलेनो बल गेलेनो फुटबल गेलेनो भलिबल गेलेनो बिदि इन्टारेस्टेड मानसिफोरखौबो जोङो जायफोरा इन्टारेस्टेड बेखौ बोखां कचिंनि माखासे हाबाफारिफोर होबाय थानाय जादों मिथिबायना दा बेखौबो जायफ्रा फुटबल गेलेनो गोसो बिसोर बाहागो लानानै साफा प्लेयार जानांगौनि थाखाय खामानि मावग्राफ्रा गोरों दा जोङो आनसलिक दिन्थिबाय आन्डार 13 नङा होमबा दा नोंसोर आन्डार 13 बारबाय 10 जाबाय दा 10निबो मोनसे जा कचिं सोलिगासिनो दं दतमायाव दा बेहायबो नोंसोरो फुटबल जोनो इन्टारेस्टेडफ्रा काबादि गेलेनो खेला गेलेनो उसु गेलेनो बिदि इन्टारेस्टेड मानसिफ्रा माने लेखा एक नम्बरखौ लेखा फरायथारनांगोन आरो बेखौबो नोङो एडिसनेल साबजेक्ट हिसाबै नोङो लांफानानै सोलोंनांगोन मानोना बेजोंबो साफा सुबुं सम्पद जायो कम्पिउटारनि डकुमेन्ट चेन्ज खालामनायनि जेनाखि एजेन्डा बेखौ खामानिखौ मावनायनि थांखि स्टार्ट जाबाय आरोखि दा बेखायनो जोंनाव दतमा आनसलिकआव गंनै प्राइभेट हाइ स्कुल दङ जेनेबा नैबे नोंसिनि थाबाय बै मानसिफोरा थाबाय जोंहा आनसलिक एबसु हिसाबै बे गंनैया जेरैखिजाया जाथारनांगौ जों खामानि मावदों गोसोखांना अलरेडि रिपर्टखौ जों हरफिनबाय बे गंनै थालांबावदों बेखौ नायनांगौ आरो सेन्ट्रेल एबसुआ बेयाव बाहागो लानानै जोंनि फरायसाफोर मोजां जानांगौनि थाखाय फोरोंगिरिफोरजों सावरायनांगौ बेखौ जोङो सेन्ट्रेल एबसुखौ खावलायनाय जाबाय आरो